खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' SM आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै आं बर' रादाब लानानै फैदों, अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं इं 1960 मायथाइनि गांसे गोजाम सावगारिखौ फेसबुकआव आपल'ड खालामदों। बर' हारिनि थरसे अलंबार आरो बुहुमावनो सिनायजानाय मुंदांखा सावगारि महरगिरि, दानख'गिरि, सोलोंथाइगिरि, थुनलाइगिरि आरो बै गोजाम मुगानि दुलाराय बर' फरायसा आफाद दानाय समनिबो सासे मैखोम बिबानगिरि डक्टर जनक शंकर नार्जारिया गावनि आरो सान्थिनि गोजाम गांसे सावगारि हगारदों, जाय सावगारियाव गावखौ सिफुं सुनाय आरो सान्थिखौ मोसानायनि नुथायखौ नुनो मोन्दों। बे सावगारिखौ इं 1960 मायथाइयावनो दैखांनाय जादोंमोन आरो बे सावगारिखौ बिथाङा ससियेल मिडिया फेसबुकआव आपल'ड खालामदों। क'क्राझाराव सासे फोरोंगिरिनि देहायाव कर'ना मोननाय जादों। क'क्राझारनि फुथियाफारायाव मोननाय जादों कर'ना भाइरास। 1059 नं फुथियाफारा गुदि फरायसालिनि सासे फोरोंगिरिनि देहायाव कर'ना मोननाय जादों। फोरोंगिरिनि देहायाव कर'ना मोननायनि उनावनो फरायसालिनि साफ्रोमबो फरायसा फोरोंगिरि मावथिफोरनि एन्टिजेन टेस्ट खालामनाय जायो। माखासे फरायसानि बिमा-बिफायाबो खालामो कर'ना टेस्ट। क'क्राझार RNB फाहामसालिनिफ्राय सावस्रि मावथिफोरनि हान्जाया खालामो बे कर'ना टेस्टखौ। मख'जाथावदि बे टेस्ट खालामनायाव सासेबो फरायसानि देहायाव कर'ना मोननाय जायासै। बेराफारसेथिं आसामनि सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुदि फरायसालिफोरखौ बन्द' फोसावबाय। रायजोआव कर'ना भाइरासनि थासारि बांलांनाया रायजो सरकारखौ जिंगायाव खोलैदों। बेबायदि गिथाव थासारिखौ नोजोर होनानैनो रायजोनि गुदि फरायसालिफोरखौ बन्द' खालामनो गोनां जायो होनना खौराङाव फोसावदों। मा महामाया मन्दिराव सिखाव खालामनाय सा 7 सिखावखौ पुलिसआ हमनो मोनो। सिखावफोरा गोबां सना रुपा दोहोन दौलत खावदोंमोन। बिथांमोना गारिबो लाबोदोंमोन। पुलिस बिफाना गोख्रों नायबिजिरना 7 जन सिखावखौ हमना जाफुंसार जायो। बिथांमोननिफ्राय गोबां मुवा बेसाद मोननो हादों। दायनिगिरिफोरखौ दा हमना नायबिजिरना आयेननि गोख्रों साजा होसिगोन होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। माखासे सान सिगां NDFBनि गोबां मावथिफोरा बेलमेन्टना जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि उनावनो आरोबाव मैया 12 एप्रिल खालि गोलाव 12 बोसोर सम जोबथेसालियाव जोबना दोनजानाय NDFBनि मावथि राजु सरकारा बेलमेन्टना जोबथेसालिनिफ्राय उदां जानाय खौराङा सोराङाव फैदों। बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गिबिसिन लाइजामनि बमा। गांसे बेरफ्रुसार लाइजामानो बर' हारियाव बारहुंखा लाबोदों। बर' हारिनि बिफा आफाद बर' थुनलाइ आफादाव गोबां बेले-बेजे थासारि सोमजिदों। आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' आरो गाहाय नेहाथारि प्रचन्ड बर'मोननि खामानि मावनाय, हारि सिबिनायनि सायाव गोबां राङारि बेले-बेजेजों लोगोसे आफादारि बेरेखा, संबिजिरारि बेरेखा हाबा मावनायनि लाइजामनि गेजेरजों अजद हरदों। गोलाव बोसोर बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जानाय आरो लेङाइ आफादगिरि बिबान रुजुनना हरखाब बिबान एंगारनाय कमलाकान्त मोसाहारि बिथाङा लाइजामा गोबां गोलाव जानायखाय रादाबाव आबुं होजोबनो हायासै। जाय लाइजामा ससियेल मिडिया फेसबुकफोराव गोबां भाइरेल जादों, नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन। आरो जुदि आंनि निउस नायगिरि बिथां मानगोनां सुबुंफोरा जुदि बे लाइजामखौ नायनो लुबैथारदोंब्ला गाहायनि भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआव आंनि आर'नाइ अनलाइन फेसबुक पेजनि लिंक थागोन। बेवहाय थांनानै मेसेज हैबानो जाबाय। आं बे लाइजामफोरखौ फटकफोरखौ नोंथांमोननो हरनो नाजागोन। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव। बैसागुनि मुङाव लानो हानाय नङा रां सान्दा, जिल्ला बिजिरगिरिनि बिथोन। सिगाङाव फैगासिनो बयनिबो गोरबोनि आंगो रंजालि बैसागु फोरबोआ। रंजालि बैसागुखौ बरायनो साखा-फारा जादों साफ्रोमबो सुबुंफोरा। बिनि गेजेरावनो नाथाय जिल्ला बिजिरगिरिनि मोनसे गोख्रों बिथोन फोसावनाय जादों। फैबाय थानाय रंजालि बैसागुआव रावबो बैसागु रंजानाय एबा खुंनायनि मुङाव थिखांनो हानाय नङा एबा बिनो हानाय नङा रां। बे बिथोनखौ होदों लखिमपुर जिल्लानि बिजिरगिरि मुर्सि खगेश्वर पेगुआ। बिथाङा बिथोनलाइनि गेजेरजों फोरमायदों दि जिल्लायाव बैसागु रंजानाय फालिनो थाखाय लामा-सामा दाबि खालामनानैबो रां बिनाय जादों, जायनि थाखाय जिल्लानि गोजोन थासारिया हेंथा नुजादों होननानै। बिनि थाखायनो जिल्लायाव गोजोन थासारि लाखिनो थाखाय जिल्ला बिजिरगिरि बिथाङा 144 CRPC सेक्सननि सिङाव रां खांनायखौ होबथादों। बे सेक्सननि बिथोन बायदियै रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि मुङाव सोरबा सुबुं, फालांगिरि एबा फालांगिरि फसंथान, मावख' बायदिनिफ्राय रां दाबि खालामनो एबा लानो हानाय नङा। बे रां दाबि खालामनो हायै बिथोना गोदान बिथोन फोसावैसिम थागोन होननानै फोरमायो फोसावलायाव। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक, कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।